बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय जोनोमनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो गमामा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननांगौबा गिबियावनो जोंनो मोनसे बिथा नांग्रोगोन। मानोना जोंहा राव दंखायो, जोंहा थुनलाइ दंखायो, जोंहा हारिमु दंखायो, नाथाय आसामनि जि खुंथाय असमिया सरकार बियो जोंनि रावखौ, जोंनि हारिमुखौ गुबुन गुबुन बिथिङाव जौगानो थाखाय खाबु होआ। बेनिखायनो संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा जि ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दं गोदो गोदायनिफ्राय, बे ओनसोलखौ आलादा रायजो बड'लेण्ड खालामनानै बे ओनसोलखौ जोंनो खुंनानै बे ओनसोलावनो बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनानै पृथिबियाव, भारताव, सारा सा सानजा भारताव मिथिजानाय बर' हारि दानायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों आरो सोमावसारबोदों। सोमावसारनायनि फिथाइ बायदियै 1993 मायथाइयाव BSc मोनदों, 2003 मायथाइयाव 1993 मायथाइयाव BSc मोनदों, 2003 मायथाइयाव BTC मोनदों। नाथाय BTCआनो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया, बेयाव थोजासे गोहो गैया। बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफाद NDP प्रग्रेसिभ पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो UPP बे मोनब्रै हान्जाजों लोगो नांनानै फिन आरोबाव आसामखौ बुखावनानै बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै सोमावसारदों। सोमावसारनायनि फिथाइ बायदियै दिनै भारत सरकारा, आसाम सरकारा जों गोजोननो हाथाव बड'लेण्डनि गाहायाव मोनसे गोदान एरेन्जमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। नाथाय माबायदि एरेन्जमेन्ट खालामगोन, माबायदि मडेलिटि खालामगोन, बेखौ जोंनो दिनैसिम स्पष्ट खालामनानै होआखै। जोंनिफ्राय बुंनाय जादों जों गोजोननो हाथाव, बर' हारिया गनायनो हाथाव बा बे एकर्डजोंनो, बे एरेन्जमेन्टजोंनो बर' हारिनि थांना थानायनि रैखाथिनि लामाया क्लियार जायोबा सम थासारिखौ नायनानै गनायनो हागोन, बे बाथ्राखौ बुंदों। खिन्थु आसाम सरकार, भारत सरकारनिफ्राय माबायदि एरेन्जमेन्ट खालामनानै होगोन बे खाथां जायाखै। दिनै गुबुन गुबुन हेंथा हानजा बर'फ्रा UTC होनदों, UT होनदों। बेबायदि UTC बा UT भारत सरकार, आसाम सरकार बेबायदि मडेलिटि जेबो खालामथ'वाखै। समा खिन्थागोन फैगौ माखासे समाव बर'फोरनि थाखाय बा बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकारा मा एरेन्जमेन्ट खालामनानै होयो बेखौ समा बुंगोन। बेनि अनगाबो बर' माहारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंदों जे सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगोन, जोंनि इयुन जोलै फरायसाफ्रा फरायनांगोन। आथिखालाव कुवालिटि गुन गोनां सोलोंथाइखौ गुरुत्त होयो, बेनिखायनो गुन गोनां सोलोंथाइ लानो जोंनि फरायसाफ्रा आवगायबोनांगोन। बेफार फालांगि खालामनो, मोजां आबाद मावनो, साइन्टिफिक मेथडजों आबाद मावनो जोंनि आबादारिफ्रा आवगायबोनांगोन। मानोना साफ्रोमबो साख्रि मोना, साफ्रोमबो प्रफेसार जाया, साफ्रोमबो डक्टर इन्जिनियार जाया। आबाद मावनानै बेफार फालांगि खालामनानैबो गावनि न'खरखौ, गावनि संसारखौ गोजों खालामनांगोन। समाज बिथिङाव गोबां जेंना दं जोंहा। उन्दै बैसोआव हाबा जानाय, सेंग्राफोरनि ड्राग्स जानाय, गुबुन हारिजों हाबा जानाय आरो खोमसि फोथायनाय, जौ जुवा मेला, बेफोरखौ फोसाबनानै गोग्गो समाज दानो हायोब्लासो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। बेफोर बिथिंखौ फोसाबनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। आरो गमामा जोंनि हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसनमारनांगौब्ला जोंनि गेजेराव फुटबल गेलेग्रा, भलिबल गेलेग्रा, काबादि गेलेग्रा, बोरला गावग्रा गेलेग्रा सुबुं जोंनि गेजेराव ओंखारनांगोन। सान्थौगिरि, फिल'सफार, बिगियानगिरि, साइन्टिस्ट, ससियेल साइन्टिस्ट, समाज बिगियानगिरि बेफोरबो जोंनि गेजेराव ओंखारनांगोन। होनबासो जों बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासैबो बिथिंखौ सिगाङाव दोननानै खामानि मावबाय थादों। दाथ' गोदान नोटिफिकेसन फैगोन, माने 2020 मायथाइनिफ्राय जिहेतु गोदान सोलोंथाइ खान्थिखौ फोसावगोन। दा बेहाय बे गोदान खान्थि बिथिङाव बर' बिजोंनि जि फरायसा बा बेहाय माबाफोर खहा जागोन नामा? गोदान सोलोंथाइ आयेन 2020 बियो भारताव फैगासिनो दङ। बियो फैयोबा खहा जानायनि बाथ्रा गैया। भारत सरकारा जि सिस्टेमखौ जोंनियाव जाबसिनगोन बेखौ जोंबो गनायनानै थांनांगोन। मानोना बेवहाय ट्रेनिंनि बेबस्था थागोन, गोबां बेबस्था थागोन। बेनिखायनो जोंनि मिडियामा खहा जानायनि बाथ्रा गैया। मानोना जाय रावा 90 सिडुलाव सोखाबाय, सिडिउल लेंगुवेज जाखाबाय, बे सिडिउल लेंगुवेजआ जाखानाय रावा थैनायनि जेबो जाहोन गैया। थैनायनि सोलाय जोंहा आसाम सरकारनिफ्राय NOC मोनखाबाय बा न' अबजेक्सन मोनखाबाय जे बर' मिडियामखौ क्लास 12 सिम लांनो हासिगोन। बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादा, बर'नि सानसुमैफ्रा, बर' लिरगिरिफ्रा
बा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' रावा क्लास 12 सिम जानांगौ मिडियाम अफ इन्सट्राक्सन जानांगौ होननानै जोंनिफ्राय बुंबाय थादों मानोना आसाम सरकारनिफ्राय जों अलरेडि NOC मोनखाबाय खालिबोल' जोङो राजनितिक आयदा सोलोंथाइ आयदा रांखान्थि आयदा बेफोरबायदि गुबुन गुबुन बिजाबफोरखौ बर' रावाव दानस्लायनानै जोंनि फैनो गोनां फरायसाफोरनो होनायनि खाबुखौल' होथ'नो हायाखै बे थिग जाबानो बर' मिडियामखौ क्लास 12 सिम होनायनि थाखाय सरकारनिफ्राय अलरेडि अनुमत उइदाउट अबजेक्सन बा बिथोन बेखौ जों मोनखाबाय बेनिखायनो गोदान सोलोंथाइ आयेनाव बर' रावा थैनायनि बा मिडियामा थैनायनि जेबो उसुबिदा जानायनि जेबो जाहोन गैया। आथिखालाव केबखौ लानानै जोबोद होंगो दोंगो जागासिनो दावराव दुलाराय बर' फरायसा आफादा केबखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे बियो भारत सरकार बा आसाम सरकारनि बा सरकारनि हाबाफारि सरकारा केबखौ लाबोयोब्ला रायजो राजाफ्रा बिनि नोगोरारिफ्रा मा खहा जागोन मा खहा जाया बिनि उनफिन साफिन बाथ्राफोरखौ सानगोन बेनिखायनो बिनि दायित्व उनफिन साफिन साननानै केबखौ लाबोनाय आरो लाबोयो बे फुराफुरि सरकारनि सायाव सोनारगोन बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनो गोनाङा जाबाय रायजो राजाफ्रा जेबो खहा जायाजासे गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय जायाजासे कमिउनेल मन'भाब जायाजासे सरकारा जाहाथे रायजोफोरनि मोजां खामानिखौ मावो बेखौसो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायो। बर' फरायसा आफादनिफ्राय बुंदों जे RTA राइट टु एडुकेसन एक्टनि बायदियै 30:1 जि स्कुलाव 30 फरायसा दं बे स्कुलावनो सासे फोरोंगिरि थानांगौ नाथाय जोंनि आसामाव बे RTAनि RTAनि नेमा बाहायजायाखै 1.5 किल'मिटारनि उनावनो गंसे ME स्कुल थानांगौ 5 किल'मिटारनि उनावनो गंसे हाई स्कुल थानांगौ नाथाय 1.5 किल'मिटारनि उनाव जोंनाव गंसे ME स्कुल गैया 5 किल'मिटारनि उनाव जोंनाव गंसे हाई स्कुल गैया जुदि 30:1 बा 30 फरायसानि गेजेरावनो सासे फोरोंगिरि थानो हायोब्ला बा 30नि खमब्लाबो बेयाव सासे सानै फरायसा दंब्लानो बिनि थाखाय सासे फोरोंगिरि थानो हायोब्ला होनबा जोंनि फरायसालिफोरावबो दिनै 10 सा 15 सा 20 सा 30 सा 50 सा फरायसा दङ नाथाय आसाम सरकारा बै बेसेबां फरायसा थासेयावबो गुदि फरायसालिखौ ME स्कुलजों एमालगेसन खालामनानै बा गुदि फरायसालि ME स्कुलखौ हाई स्कुलजों एमालगेसन खालामनानै बर' मिडियामनि स्कुलफोरखौ गंफानि उनाव गंफानि उनाव गंफा बुथारगासिनो दङ रिटियार पस्ट खालि जानानै दं थासेयावबो थैनायनि पस्ट दं खालि थासेयावबो भेकेन्ट पस्ट दं खालि थासेयावबो बर' मिडियामनि थाखाय गोदान फोरोंगिरि थिसनाखै बिनि थाखायसो फरायसालिया थैलांगासिनो दङ बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि खालामदों उइदाउट कन्डिसन बर' मिडियामनि लांदां जानानै थानाय पस्टआव थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ गोनां जायोबा बर' मिडियामनि थाखायनो आलादा टेट फरिखा खुंनानै बर' मिडियामनि पस्टआव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासिखौ आबुं खालामनांगौ आरो जोंनि स्कुलफ्रा भेन्सार जानानै दं ME स्कुलाबो भेन्सार LP स्कुलाबो भेन्सार हाई स्कुलाबो भेन्सार हायार सेकेन्डारिबो भेन्सार कलेजाबो भेन्सार जुनियर कलेजाबो भेन्सार बै कलेज भेन्सार जुनियर कलेज भेन्सार हायार सेकेन्डारि भेन्सार ME LP हाई स्कुल भेन्सारखौ उइदाउट कन्डिसन बर' मिडियामनि स्कुलफोरखौ सरकारि खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों नाथाय दिनैसिमबो आसाम सरकारा बेफोर स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखै मानोना डिब्रुगड़आवबो एसामिस मिडियाम दं जरहाटआव एसामिस मिडियाम स्कुल दं बबेबा डिस्ट्रिक्टआव जरहाट डिस्ट्रिक्टआव असमिया मिडियामनि स्कुल दङ बै जिल्लाफ्राव मानो भेन्सार स्कुल गैया जोंनियाव मानो इसेबां भेन्सार स्कुल दङ बेनिफ्रायनो जों बुजियो जे आसाम सरकारा बर' मिडियामनि स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो गोसो गैया आरो बर' मिडियामनि पस्टआव लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनानै फोरोंगिरि थिसननो गोसो गैया बेनिखायनो दिनै गोदान मास्टार थिसनिखायनो BTCनि बाहेराव नगाव मरिगाव बेफोर जिल्लाजों लोगोसे BTCनि सिङावबो बर' मिडियामनि फरायसालिफ्रा थैगासिनो दं बिनि दायनिगिरिया सरकारानो बिनि दायनिगिरि